हेलो फ्रेंड्स बरायबाय बडाजोब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां प्रेक्टिस खालामगासिनो दङ बेनि जाबाय आसाम पुलिस कन्स्टेबल कमान्डो लेभेलाव एनएसए लेभेलाव दा लोगोफोर सिलेबासखौ टटेलि लाना फैदों कन्स्टेबल लेभेलाव यूबी लेभेलाव दा नेगेटिभ मार्किं थागोन नामा मानोना आसाम पुलिसाव नेगेटिभ मार्किंबो दङ बेनिफ्राय गैयाबो दा बबेयाव दं बबेयाव गैया सीएम सारा मा होनदों बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों लेटेस्ट आपडेटखौ प्लास नोंथांमोननि एडिआरइ साख्रिनि एग्जामाथ' जाखासिगोन आरो लोगोसे नेगेटिभ मार्किंबो खालामबाय बेनो जाबाय 1/4 दा आसाम पुलिसाव सिलेक्शन प्रसेसा बोरै जामारगोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोजोबगोन आरो जाय नोंथांमोना बडाजोब इनफो यूट्यूब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो आसामनि साख्रि बिटिसिनि साख्रि सरकारि लन स्किमनि सायाव आपडेट मोननो हागोन दा जोङो एसएलपीआरबीनि अफिशियल साइटआव फैग्रोबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जेब्ला टाइम जायो एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेयाव लानो हागोन दा रिलियाथ' जागायसिगोन बेनो जाबाय 3 अक्ट'बर दा बे सोलायनाय नङा सीएम सारा बुंदों जे जागायसिगोन 3 अक्ट'बरनिफ्राय आसाम पुलिसाव अके स' बेखायनो सेप्तेम्बराव नोंथांमोना एडमिटखौ बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन दा आसाम पुलिसाव बारा केन्डिडेट्स गैया मानोना बे जाबाय जबा डिफेन्सनि नालाय बाट एडिआरइ जबावहाय गोबांथार स्टुडेन्ट्सआ बारा जादों नैबे आसाम पुलिसनि स्टुडेन्ट्सआबो एडिआरइआव एप्लाइ खालामो स' बेखायनो देग्लाय अभार केन्डिडेट्स गासै 9 लाख दं नालाय बेखायनो नेगेटिभ मार्किं खालामबाय 1/4 दा गासैयावबो एडिआरइ पस्टआ 1/4 दङ ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा मोनब्रै दं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दा बेनिफ्राय जोंनि आसाम पुलिस एसआइ लेभेलाव माबादि सिलेक्शन खालामगोन नेगेटिभ दङना गैया आसाम पुलिसाव बेनि सायाव गोनो गोथो जायो खायसे दा बेखायनो जों अफिशियल नटिसखौ बेयाव क्लिक खालामबाय दा जोंनि एसआइनि एडमिटआ थाबैनो होगोन जेब्ला होयो एग्जामखौ नोंथांमोना जन वाइसआव होनांगोन दा फार्स्टआव बिनि सिलेक्शना जाबाय रिटेन टेस्ट अके बेयाव स' बेखायनो एसआइ लेभेल एबिइउबि सेम एग्जाम जागोन कम्बाइन जागोन दा बेयाव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन OMR जागोन मोनसेयाबानो 1 मोनगोन आरो 100 कुइसन थागोन दा बेयाव नेगेटिभ मार्किं दं आसाम पुलिसाव 1/2 एसआइ लेभेलाव अके स' एसआइ लेभेलाव 1/2 मोननै दं जाबाथाय -1 थांगोन एडिआरइआव नाथाय 1/4 दङ आसाम पुलिसाव गोरासिन 1/2 बेवहाय नेगेटिभ मार्किं दङ दा सिलेबास नोंथांमोननि लजिकेल रिजनिं एप्टिट्युड थाबाय इंलिश कम्प्रिहेनसन थाबाय एडिआरइआव जेरै इंलिश दङ थिग बेबादि सेम बेनिफ्राय हिस्टरि थाबाय आसाम हिस्टरि कालचार थाबाय बेनिफ्राय इन्डियान थाबाय नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजां नायो बे एडिआरइआवबो गोरोबगोन बेनिफ्राय जिके थाबाय थ' जिकेआबो गोरोबगोन थ' नोंथांमोना जिकेखौ कारेन्ट जिके बेनिफ्राय लेटेस्ट जिकेखौ नायबानो जाबाय सिगांनि जिकेखौ नोंथांमोना नायनांगोन OMR जागोन बर'जों एग्जाम होनो मोनगोन एडिआरइआवबो मोनगोन आसाम पुलिसावबो मोनगोन खुनु खोथा गैया जोंनि बर' पेपारा जेरावबो थासिगोन आसाम गभर्नमेन्टनि साख्रियाव स' नोंथांमोना बेखौ मोनथिबाय बे जाबाय नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेस एसआइ लेभेलाव नाथाय एसआइ लेभेलाव एग्जाम जाग्रोनानैसो फिजिकेल टेस्ट जागोन थ' बेखायनो फार्स्ट यूबी एसआइनि फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना 1600 मिटार्स बेनिफ्राय 800 मिटार्स जोंनि बे एसआइ लेभेलाव एक्सट्रा रिलिज जागोन कमान्डो लेभेलाव एक्सट्रा फिजिकेल टेस्ट खालामगोन दा बेयाव जोङो 4.8 बेनिफ्राय 2.8 km खारनांगोन कमान्डो लेभेलाव नाथाय एग्जामा एसआइजों एबिजों यूबीजों सेमानो जायो बाट रिलिया एक्सट्रा जागोन दा जों फैबाय लास्टआव कन्स्टेबलाव स' कन्स्टेबलाव एपिआरअ बेनिफ्राय नोंथांमोननि ड्राइभार नोंथांमोननि हमना ला कमान्ड'आ खिन्थु एक्सट्रा जागोन बाट जोंनि बेयाव एपिआरअ एबि कन्स्टेबल यूबी बेयाव जमा जागोन कम्बाइन रिलिज जागोन दा जों बेखौ नायोब्ला नोंथांमोननिया माबायदि चेन्ज जागोन नामा गोबां गोनो गोथो जादों मानोना एडिआरइखौ लानानै दा सीएम सार बिथाङा बुंदों टटेलि चेन्ज जाया कन्स्टेबलाव जि सिगांनि मेथडजों लागोन थिग बेबादिनो सेम नोंथांमोनखौहाय एग्जाम लागोन आरो फिजिकेल टेस्टखौ सेम लागोन होनना बुंदों दा बेखायनो एग्जामनि सिलेबासखौ जों दानिया नायनोसै जे बेयाव नेगेटिभ दङना गैया आरो मानिफ्राय कुइसन दानगोन माबादि स्टेन्डार्डनिफ्राय कुइसन दानगोन बेनि सायाव रोखायै दंखाजोबो दा टेनसन लानांगौ गोनांथि गैया सेम थागोन गासैबो सेम थागोन 100टा नोंथांमोना कुइसन मोनगोन अके माल्टिपल चइस टाइपनि कुइसन मोनगोन आरो बेयाव दंखायो नोंथांमोना मोनदों OMR डाउन जागोन नोंथांमोना गासै 100टा कुइसन मोनगोन आरो नाथाय एग्जामनि मार्क्सआ बेखौ नायोब्ला 50 मार्क्सनि एग्जाम जागोन क्लास 9 10 लेभेलनि कुइसन दानगोन बेयाव नेगेटिभ गैया अके स' बेयाव जेबो नेगेटिभ थाला कन्स्टेबल लेभेलाव नाथाय एसआइआव दङ दा क्लास 9 10 लेभेलनि स्टेन्डार्डनि कुइसन दानगोन बेखायनो क्लास 9 10 लेभेलनि नोंथांमोना फरायनांगौ आरो दा आसाम पुलिसा बेबायदि बाट नोंथांमोना जेसेबांनो फरायगोन एसेबांनो एक्टिभ थागोन आरो लोगोसे नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव पासल' खालामग्रोदो बेनिफ्राय काट अफ डिसकास खालामगोन फार्स्टआव मेथ्स थागोन इंलिश थागोन लजिकेल रिजनिं बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि थागोन अके आसाम हिस्टरि थागोन जिअग्राफि थागोन पलिटि थागोन बेनिफ्राय इकनमिक्स थागोन अके बेखौ नोंथांमोना मोजां नोजोर होबानो जाबाय आसाम पुलिसाव जोबोर इम्परटेन्ट एन्ड जेनेरेल एवारनेस थाबाय जिके थाबाय कारेन्ट एफेयार्स थाबाय थ' नोंथांमोना जिकेखौ मोजां फल' खालामबानो जाबाय कारेन्ट एफेयार्सखौ फल' खालाम एग्जामा बर' पेपार थागोन खुनु टेनसन गैया स' एसामिस बड' बेंगलि इंलिश नोंथांमोना बेयाव मोननो हागोन आसाम पुलिसाव दा जों मिन्थिबाय सीएम बिथाङा बुंदों 3 अक्ट'बराव जेब्ला रिलिज जायो गासैबो सेमान थागोन
जागोन एसेबो चेन्ज जानाय नङा आसाम पुलिसाव बाट एडिआरआव चेन्ज जाबाय इउबि पोस्टआव जायफ्रानोखि पार्सेन्ट दङ 45निफ्राय 59 दङबा 2 मोनगोन 60निफ्राय 74 दङबा 3 मोनगोन एन्ड बेनिफ्राय 75 दङबा बिनि बारा दङबा नाम्बार 5 मोनगोन बे जोबोर हेल्पफुल जागोन फाइनाल सिलेक्शनाव दा जों मोनथिबाय बेयाव फिजिकल टेस्ट रिटेन एग्जाम एकाडेमिक बेनिफ्राय अरेल टेस्ट दङ बेयाव खुनु एनसीसी गैया स्पोर्ट्सनि गैया जों बेयाव मोननो हाबाय स' दायो फैबाय काट अफ मानोना गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा फिजिकल टेस्टनि रिलि प्रेक्टिस खालामगासिनो दङ गोबांथार खालामगासिनो दङ दाबो खालामदों जायफ्रानोखि ड्रप थादों नोंथांमोना खालामना ला दान मोननैनि गेजेराव 100% क्वालिफाइड जाहैगोन दा जोङो मिनिमाम काट अफ जोङो मोनसे कमन काट अफ लागोन बेयाव खुनु एसटि एसि खोथा गैया जास्ट मोनसे कमनखौ जों बेयाव डिसकास खालामगोन दा इउबिआव आउट अफ 40नि गेजेराव जोङो हमना लानो हायो 32 प्लास नोंथांमोना लाथ' एन्ड बेनिफ्राय एबिआव 60नि गेजेराव गैयाब्लाबो नोंथांमोना 52 प्लास बेखौ दायो लाथ'बानो जाबाय खुनु कास्टजों खोथा खालामाखै कम्पेयार खालामाखै जास्ट मोनसे कमन काट अफ लादों दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय फंबाय बिनानावमोननिसिम देग्लाय आसाम पुलिसखौ नोंथांमोना मोजां होदो आरो एप्रिल 2025नि सिगां नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन होननानै सिएम बिथाङा फोसावखाबाय स' बेनोमोन नोंथांमोननि थाखाय आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट